जांख्रानि खोथिया फुदों माइ गायखांनानै खोथिया फुनो बावलायबावोबाला मानसि सेख'सलै ओइ मोजाङै फु नलेया बेदरा दरसे खम मोनगोन जौआबो गिलाससे खम मोनगोन नै मालिकनि बिहामजोआ मोजां नाय नै माइ सिमिनि दोलै माबाफोरालाय लोदो सोमबि जाजोबलायबाय आरोखि माइ गायनानै खोथिया फुनानै बिसोर फार्स्ट गुसुम गुफुर नुगौमोन बिहामजोफोरखौ दा बिसोर दा हाल जांख्रा नालाय गोसोम जाहैबाय आरोखि रानु ओइ माहायलाय ओरैनो महर मोजाङाव नारलायलाय नै मालाय बेसे घन्टा दुर जा होखादोंलै हानायाबो नै दासो ओरैबायदि फुदों माने ओरैबायदि जुर होखानांगौ दै फुनायाबो हाल जांख्रानि खोथा नालाय हाल जांख्रायाबो एसेल' नङा बुंनायावल' हाल जांख्रा खिन्थु गायखांबा दैबो सानस्रिखांबाय इसोरफोर ओइ मालिक सिख्ला आयो नोंनालाय हाब्रुखौ नायसन माइसि बुरजा गोलैयो दे मालिकआव फाख्राख्रा लाब लक्सन बायदिनो मालिकआव फाख्राख्रा लाब लक्सन बायदिनो नै आनै नै आबै दै आबै बे आबै सिख्लाख्ला थारा बेबो ओइ भटिमा नोरै सिख्लासो इयोहाय भटिमाया सिख्लासो बुरि नङा र' आरो खासे दंबावो खानैया न'आव थांदों जुलि दुर ब्रुदलायासै मोसिंनि ब्रुद ओइ आबैखौ दिन्थिफ्लाङाखै आङो सियारलाय नालाय बुस्थुआबो ओइ आबै अथा जानो थाखाय नायसनफ्लाङाखै आङो मानसि गोजौखौ ओइ जोंहा बाजै नाहर ओरै नाहरब्रा नायसना मालाय माइ गोसो होसोदो फुनायाव गायखांबाय आरो बहुद गायखांबाय no
Oh, no, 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 no.